मोननो होनना सानो नै बिथाङा दा समाव खिन्थु रावबो केयार खालामा नाय गोनांबो सानसे बुंल' दा सानसे समाव लाबाय बे आलदा जाथि नायगोन नोंसोरखौ आं बुंबा बर' सिख्ला बे खोथानि सायावनो फंनैसो बुंनो सानदों आङो बि बयस ब्रादारनिसिम मोनसे मेसेज होनो सानदों आरोना आङो दायो बे खोथायानो जाबाय माने बर' सिख्लाफोरा दासान्दि रावबो केयार खालामाखै होनदों आरोना ओमफ्राय ओजोंहायनो केयार खालामग्रा सासे ओंखारदों आंखौनो बुंबाय आङो ओमफ्राय बेलेग जाथि लानांगौनि गोनांथि गैया आरोना लोगोफोर बि बयस ब्रादारनिसिम बे भिडिअखौ हाजासे शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे बि बयस ब्रादारनिसिम सहैयो बे भिडिअ थाबैनो माने बि बयस ब्रादारा केयार खालामजायाखैनो आरो बर' सिख्लाफोरखौ समायनायाथ' समायगोन नाथाय बेल' आरो खेल खालामनोथ' मेरला खालामदों खिन्थु बि बयसआसो खालामाखै खोमा दाबो जेनेबा प्रप'ज रावखौबो बेखौसो साननो गोनां आरोना दाथ' जेनेबा उन्दै नालाय मानो प्रप'ज खालामनो खि दंखायोआनो गावना जोंसो मिथियाखै उनाव मिथिगोन दे बेखौनो नैबे आगैखौ दिन्थिनायदो शेयार खालामनानै लोगोफ्रा जेनेबा माबानोबो हागौना एक्सेप्ट खालामबायनोबो हागौ मालाय जाथिखौ लालाबायबा बुंफ्लांगोन बेखौ आरो